पकड़ो साले को। माको भाग रहे हो खरबू को बॉस। अभी बताता हूँ मैं। हे, इसे अंडा कड़ी खिला दो। नहीं नहीं, अच्छे से बन के रखो। ओए पिजरू वाला बे साला को क्यों खराब बंदन हो। बोलो क्या खबर है? अच्छा, मैंने भी सुना है थोड़ा थोड़ा। माथा सल खाटाब जाबाय थालोरा माखौ टेपा खाबाय थानो लुगैदों नोंलाय? थोद जाम्बा नोंसोरलाय मा मिथिनो। ओइ खेवनालाय दिनैनिफ्राय सानथाम सिगां खोनासं। हेलौ हेलौ आं गरम बुंदों नोंनि थाखाय मोनसे अफार दङ। बुं मा अफार? खोथाखौथ' फुरा खोनासंग्रो नोङो। सासे मानसिखौ थिखोनांगौ। बेवहाय अफारा मा दं? बिनि थाखाय नोङो 10 करोड़ रां मोनगोन। 10 करोड़नि आं जुथासो गानो। जागोन 20 करोड़ रां मोनगोन। 20 करोड़नि आं गस्लासो गानो। जागोन दे पुरा 50 करोड़ रां होगोन दे आं। 50 करोड़नि आं जेबो गाना। फिसा सोरखौ देखायनांगौ? र' वाट्सआप हरगासिनो आं न' हरना हो। पन्सास करोड़ बे जायगानिफ्राय खारनो थाखाय आं माबा मोनसे खायदा बाहायनांसिगोन। आइडिया बस हासु ओंखारदोंमोन। हासु बेयाव नङा ओरै फै। Skat, bar jangan sini dia. Nah, mungkin sudah. Hello, boy. Masukku di kubang. Angni, masukku orang ke kerja. नों जेबो टेनसन खालामनाङा नै फाथायहरगासिनो। Oke, boy. No, bekala dia pura 50 koroड़ रां दं। आं फैबाय जागोन दे भाई।
पकड़ो साले को। बॉस बॉस कर ले कहाँ गया वो? वो देखो वो रहा। बियो जाहैबाय गोसोमफाय शहरनि जेसेबां गिदिर गिदिर सिखावफोर दङ बियो गासिखौबो दबथायजोबो आरो गाव हारसिङैनो खामानिफोरखौ मावजोबो। फैदो बिदिब्ला नायलांदिनि गोसोमफायनि आखुथायखौ। मालाय गोरिबफोरनो ओंखाम जाहोना जायाखै? जाहोबाय बॉस। जोबोद मोजां। ओमफ्राय दिनै प्लेना मामोन बॉस? बे सोहोराव जेसेबांखिनि सिखाव दं गासिबनिबो लिस्ट लाजोब। अके बॉस। सालाफोरनि न'आव सिखाव खावहैनांगौ। सिखावनि न'आव सिखाव? सालाफ्रा बिराद माल दोनखुमाना दोनदों। थां नों गोख्रैनो लिस्ट लायै थां। अके बॉस। Nah, ya pura 9 crore dong. अरे बाह आं दिनै 2 crore मालिक जाबाय। नों बावबाय जानो हागौ बे फैसाया गरम भाइनिसो। नों गरम भाइखौ टेनसन लानो नाङा। नो थेरेमेरिया जा। गरम भाइ फैबाय लामाया आगारना हो। Woi, ओंखार। मालाय गरम भाइनि बैजो जानो सानदों नामा नोङो? गरम भाइखौ एदना लाबा मोनगोन नोङो साजा। गरम भाइखौ माब्लाबा दा एदना ला गोग्लैगोन नों खैफोदाव। गरम भाइखौ रोङाब्ला नों माब्लाबा गथ' गथायनो आलि ओंख्रि जानाय नङा। नोंसोर माखौ एफा रागा जोंदों? न' थेरेमेरिया जा। नोंसोर मानो बेखौ नायबाय थादों? हो दांनो सालाखौ। र' गरम भाइ आंना गोरोन्थि जाबाय। एबारनिफ्राय बेबायदि गोरोन्थि खामानि मावथारला आं। न' नोंना लादो फैसाया। आखारदो बेखौ फैसा लाना फै। बस बे नोगोराव सासेबो सिखाव बासियासै। हा मा बाथ्रा बुंखो नों? औ बस नोंनि नाम खोनानानै बयबो गावबागाव खामानियाव नांथाबजोब्बाय। नुबाय आंनि दमखौ हांगारानो गोसोम। आंनि मुङा बेखायनो गोसोम। आंनि मुं खोनानाय लोगो लोगोनो गाव गावबागाव खामानियाव नांथाबजोब्बाय। नों थिगखौनो बुंथारदों बस। थौदो जोंहाबो जोंनि खामानिखौ मावहैनोसै। थौदो बस। ओइ सीबीआई आंखौबो नोंसोरजों खाना लांफादो। तुम्हारा गलती है ही नहीं, तुम्हें कैसे साथ में लेके जाए? अच्छा तो ये ले। क्या सिपाही को तूने थप्पड़ मारा? हे इसी पे साथ में बांध के रखो रे। मा फंबाय
थिगैनो दंना एकदम बरिया ओमफ्राय नों बेवहाय मानो फैखो नोंनो मोनसे गोनांथार बाथ्रा खिन्थानो दं बुं मा बाथ्रा मोनसे हाग्रायाव गोबां दाम गोसानि सना दंनो बेसेबां दाम गोसानि गोबां दाम गोसानि अब्लाबो खोन्था बेसेबां दाम गोसानि गोबां दाम गोसानि जों सानैजों बेखौ बोरैबा खेबसे खावनो हाबाथाय जों सानैनि लाइफआ सेट थांदो बिदिबा खावैदो हारसिङै हाया बेखौ नोंनि फुरा मदद नांगोन आं नोंनो फुरा मदद होखागोन ओमफ्राय जों दा बेनिफ्राय बोरै बारग'लांनो बेखौ टेनसन लानाङा नों आं दंना बस हासु ओंखारदों हासुनो ओंखारबाय थायो नों बेयावनो हासु आं नङा बस नोंसो र' बिदिबा हासुना फैनां बस होदो हरै हाब बे एफा गिदिर हाग्रायाव बहा नागिरना मोनो मोनगोन नों जेबो टेनसन खालामना नों ओरै थां आं ओरै थांनि दे होनबा हाब बे एफा गिदिर हाग्रायाव मारै मोनगोनलै हनै बस लावगाया नोंगौ दारा थौ खोथाखौ दांना होनांगौ मालै रासोलायनायखा सिनाय बायदि मोनदों नामा नों सिनायखायो सोरलै आरे आंखौनो बावबाय नामा नोङो आंनि 50 करोड़ा बहा थांखो 50 करोड़ मानि 50 करोड़ आंनि फैसाखौ बावबाय नामा नों मोनो सालखौ हांगारानो गोसोम आंनि मुङा गोसोम बा नामखौबो सोलायना लावबाय नोंनि नामाथ' लावगासो लावगा बिदिब्ला नोंसोर आंनि फंबायखौसो बुनो नागिरदों आरे सोर नोंनि फंबाया साला आंनि फंबायखौ बुगारदों साला आंनि फंबायखौ बुगारदों हो सालाखौ दिनैनिफ्राय आंनि फंबायखौ बुनो सानबावब्ला नोंसोरखौ बेयावनो फोजोबगोन आं आइदै सोर जाखो बिनि फंबायालाय बिनि फंबाया सोर बेखौ थाबैनो सुनला आच्छा होनबा दानि लोगो मोननाया बिनि जेवजा बिदासो आच्छा बिदिब्ला बिनि फंबाय लावगायाबो बे हाग्रायावनो दं जानांगौ थ'रो नागिरनोसै आदा बेथ' आंनि फंबायनि रावसो